हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गोदान साख्रिनि आपडेट लाबोदों बेनो जाबाय इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनि MTS इन्सपेक्टर आरो टेक्स एसिस्टेन्ट दा नोंथांमोना बेबायदि पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन HSLC पास जाबानो हागोन बेनिफ्राय HS आरो ग्रेजुवेट नोंथांमोनाबो हागोन दा गोबाव खालामला अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदानै फैदोंमोन मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामना लादो इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनि अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन दा बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो नैबे नटिसखौ मोनगोन जोङो डाउनलड खालामसै दा डाउनलड खालामनानै सोर एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायजोब स्किप खालामनाङा दा नै लोगोफोर दा बे फैदोंमोन इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों लखनौ थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों अल इन्डिया गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा पस्टआ टेक्स इन्सपेक्टर दङ बेनिफ्राय एसिस्टेन्ट दङ आरो लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों MTS दा बेयाव नै पस्टआ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दा बिनि लास्ट डेटआ जोंनि नर्थ इस्टनि थाखाय अक्ट'बरनि 8सिम थागोन आरो माखासे स्टेट थायोना बिथांमोननि थाखाय सेप्तेम्बरनि 30सिम थागोन आरो जोंनि नर्थ इस्टआ अक्ट'बरनि 8सिम थागोन बेखौ नोंथांमोना मिथिबाय दा नोंथांमोना नायदोनै मारै एप्लाइ खालामनांगौ दा बेयाव माखासे पिन नाम्बार होनाय दङ दा जों नायनोसै दा मारै एप्लाइ खालामनांगौ नायनोसै दा जों नै बेयाव मोनदों अफलाइन एप्लाइ जागोन लोगोफोर आं सिगाङावनो खिन्थाखानोसै बे एप्लाइआ अफलाइन जागोन आरो नोंथांमोना नैबे एड्रेसाव नोंथांमोना बाय पस्ट खालामनांगोन एबा स्पिड पस्ट नोंथांमोना बे एड्रेसाव खालामनांगोन दा नै एड्रेसा जाबाय नै बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे इनकाम टेक्स अफिसार बेबायदि दङना थ' नोंथांमोना बेयाव हरनांगोन आरो दा बेनिफ्राय लास्ट डेटआ जोंनिया बेखायनो गोबाव खालामदों नटिसनिखौ गोजोनखाय बेनो जाबाय अक्ट'बर 10सिम दा बेनिफ्राय जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसनखौ गासैखौबो सोर एप्लाइ खालामनो हागोन दा नै पस्टआ दङ लोगोफोर इन्सपेक्टराव दङ 3ल' दङ आरो स्केल फिया नायदो जोबोद बुरजा 44,900निफ्राय जागायो आरो जोबोद बुरजा दङ नोंथांमोना बेखौ नुखाबाय बेनिफ्राय टेक्स एसिस्टेन्टआव दङ 13 भेकेन्सिस दङ दा बेनि सेलारिया 25,500निफ्राय जागायो आरो माल्टि टास्किं स्टाफ एबा MTS बेयाव 12 दङ भेकेन्सिया 18,000निफ्राय जागायो दा लोगोफोर बे जाबाय मोनसे कन्ट्रेक्टसुअलसो दै लोगोफोर फार्स्टआव माने टेम्परारि उनाव पार्मानेन्ट जानो हागौ दा 2 इयार्स आरो बे पिरियडआ दा बैसोखौ नायदो दा बैसोआ इनकाम टेक्स इन्सपेक्टराव दङनो 18निफ्राय 30 इयार्ससिम आरो टेक्स एसिस्टेन्ट एबा MTSआव जोंहा 18निफ्राय 27 इयार्ससिम बेनिफ्राय जायफोर माने ST ना लोगोफोर STआ माखासे जोङो 5 इयार्स नोङो एज रिलेक्सेसन मोनोना नाथाय बेयाव एसे बारा होबावदों बेनो जाबाय 10 इयार्स होनाय जादों थ' बेयाव 10 इयार्स चान्स होनाय जादों जोबोद बुरजा होदों इनकाम टेक्सनि थाखाय नङाब्ला जों गुबुनाव 5 इयार्सल' मोनोमोन नाथाय इनकाम टेक्सआव जोङो 40 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हासिगोन STफोरा दा जोबोर मोजां चान्स होदों दा लोगोफोर नायदो क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ दा नोंथांमोना इन्सपेक्टराव एप्लाइ खालामनोबा ग्रेजुवेट जानांगोन आरो जायफोरा टेक्स एसिस्टेन्टआव खालामनोबा जिखुनु जाया बेयावबो ग्रेजुवेट जानांगोन आरो डाटा एन्ट्रि नोंथांमोना स्पिड टाइपिं खालामनो रोंनाय जानांगोन होनना बुंदों आरो MTSआव जायखिजाया 10 पास जानायफोरानो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बे जाबाय अनलि स्पर्ट्स पार्सननि थाखाय दै लोगोफोर जायफोरा स्पर्ट्स पार्सन नोंथांमोनासो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन जोङो साधारन मानसिया हानाय नङा जायफोरा स्पर्ट्स सार्टिफिकेट दङ नोंथांमोनासो एप्लाइ खालामनो हागोन दा स्पर्ट्सनि सार्टिफिकेटआ बबेया सोलिगोन नोंथांमोना गाहायाव मोनगोन आपडेटखौ जोङो गाहायाव नायनायसै माखासे क्राइटेरिया दंखायो दा नैबेयाव बुंदों लोगोफोर स्टेटनिबाबो जागोन नोंथांमोना स्टेट एबा नोंथांमोना नेसनेलबाबो जागोन बेनिफ्राय इन्टार इउनिभार्सिटि नोंथांमोना दङब्लाबो जागोन जायफ्रा गेम्सआव दङ नोंथांमोना जागोन आरो बुंबावदों नैबे स्टेट स्कुल्स नोंथांमोना स्टेटनिफ्राय जुदि स्कुलनि गेलेहैदोंबा नेसनेल लेभेलाव नोंथांमोननि जुदि सार्टिफिकेट दङब्ला अब्लाबो जागोन आरो जायखिजाया नेसनेल दङबा जागोन हमना ला स्कुलनिफ्राय मोनसे स्पर्ट्स जायोना थ' नोंथांमोना जुदि बाहागो लादोंबा नेसनेल लेभेलाव अब्ला नोंथांमोनाबो बेयाव जागोन थ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जायखिजाया नेसनेल थायोबानो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय लोगोफोर इन्टार इउनिभार्सिटि दङब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनो लोगोफोर आपडेटआ बे जाबाय इनकाम टेक्सनि नोंथांमोना चान्स दङ जायफोरा नोंथांमोना सार्टिफिकेट दङ एप्लाइखौ खालामदो आरो बे एप्लाइआ अफलाइन जागोन दा नै खेलाया मा दं नोंथांमोना बेयाव नायना लादो आर्सारि दङ एथलेटिक्स थ' बेबायदि बेडमिन्टन गोबां दङ नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लानो हागोन थ' नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो आरो PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै गासिबो डिटेल्सआ दङ गोबां टाइपनि बेयाव खेला दङ बेफोरनि सायाव नोंहा सार्टिफिकेट दङब्ला बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला दा एसे टाइम होदों नोंथांमोना स्क्रिनशट खालामनो नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामथ'नानै स्क्रिनशट खालाम बेनिफ्राय जों थांसै गाहायाव दंबावो दा नै नोंथांमोना गाहायाव मोनदों दा गोबां टाइपनि बेयाव स्पर्ट्स दङ बेफोरबायदि स्पर्ट्सआव सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना बाहागो लानो हागोन बा एप्लाइखौ खालामनो हागोन स' बेनिसिम लोगोफोर दा एप्लाइ खालामनाय लिंकखौ नायदो नोंथांमोना नै बेयाव अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन नालाय दा एड्रेसा होनाय दंखायो हाउ टु एप्लाइआव नैबाव नायना लादो दा बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला बेनिफ्राय एड्रेसखौ मोनगोन PDF फाइलखौ डाउनलड खालामबानो गासिबो डिटेल्सखौ मोनगोन थ' नोंथांमोना बेयाव जोंनि नटिसनि लास्ट डेटआ
अक्ट'बरनि 8सिम थागोन नोंथांमोना बे टाइमसिम एप्लाइखौ खालामनो हागोन आरो स' लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय दिनैनि आपडेटखौ